लोगोफोर आंनि खाथियाव मा जुनार दं नोंथांमोना मिथिनाय नङा। दा आङो नोंथांमोननो देखायनो सानदों आंनि खाथियाव मा जुनारा दं आरो न'आवनो थायो आरो बिसोरो माबेसो दङ नोंथांमोना दाथ' मिथिनाय नङा। आङो दा खिन्थानो सानदों आरोना। दा नुसिगोन नै सैमा ओंखाम जादों न' सिङाव ओमफ्राय ओंखाम जानो नेगासिनो आरोना बिसोरो। ओरैनो एकदमबारे निजा फिसिनाय सैमा नङा इयो। थांलाय फैलाय जाबाय थायो आरोना। नैबे बिमा उन्दुनाया बिमा ओमफ्राय फिसा फिसाया सिखारजोब्बाय। जा नाहरदों नायलाय बिमाया ओरै दरखंखै नाहरगासिनो आरो जानो रिदि जेनेबा होफैगौबा नेगासिनो आरोना नै ओरै ओंखाम संग्रा न'खैजाय नाहरगासिनो। ओइ सैमाफोरनिया नाम गैया आरोना, नाम दोनाखै। सोरबा सोरबा मालाय नाम दोनो सैमाखौ, ओमफ्रायो बेखौ रावबो नाम दोनाखै आरोना। थांलाय फैलाय खासो नालाय इसोर सैमाफोरा जेराव मोनजायो इयावनो जायो आरो। आं फिनोबो बोरैबा मोनो। ओमफ्राय जायनियानो एसे अनथावथाव फैथारोना ओमफ्राय सोरनिबा आरो एकदमबारे दुस्थ' बायदि फैयोना सैमाफ्रा, बेफोरखौ एकदमबारे बारा मोजां मोना आरोना। ओइ सोलाना दै। दा इसोर ओंखाम जमदों आरोना होफैगौबा। माबेसो दं होन्दोंमोन माने माथाम दं आरोना दा। नैबे जिरायनाया बेबो फिसा, ओमफ्राय ओइ बे उन्दुनाया बिमा, ओमफ्राय नै बे जाथिथि थानायाबो फिसा आरोना। माबायदि नेदों नायलाय नै ओंखाम खालाय एसे गारना हैनायखाय ओमफ्राय खारलांबाय आरोना जानो। मोनजाखांबाथाय ओमफ्राय जाहानाव थाया, सिखाव फैबाबो इसोरखौ मोननाय नङा, इसोर सैमाफोरखौ जाखांबाथाय खारजोबोसो। मालायनावसो खारो आरोना जाखांबा। नायलाय नै दाना गारना होनायखाय जाबाय। दिनैनाथ' ना बावसो, ना हाराजों आरामसे जाबाय होनदोंलै। ओइ गेजेरना बिमा आरोना, मोनजाबाय थादोंना फुस्था थार। जाखांबायनो दसेनो। नांबावगौ नायदावलायदों। जाखांबाथाय खारसिनसै इसोरो साला सिखावथ' नेया। सिखाव फैनाय टाइमावबालाय जायो आरो, जेनेबा सिखाव फैनाय टाइम माने सिखाव नेनायावलाय मोजां आरो सैमाया। ओमफ्राय जोंनिखैथ' मैदेर फैयोबा आरो एसे डिस्टार्ब जायो आरो। मैदेर फैनाय समाव सोंबा मैदेराथ' आरो सैमाफोरखौ बारा सुखुवाना, खारदेरबोनो नागिरो मैदेरा। ओमफ्रायो सिखावनि बेलायावलाय सैमाफ्रा मोजां आरो, सोङोबा एसे मिथियो। दाथ' ओमफ्रायो नोंसोर सिखाव नेग्रा नङा आरोना, जोंहानि सिखाव नेग्रा नङा इसोरो सैमाफ्रा। जाखांबाथाय एबार खारसिनसो। मोनजाबाय थानायखाय जा फुस्था मोजांथार। ओइ गेजेर बिमायाथ' फुस्था थार हनै। बेयाव थानाया ओमफ्रायो अबे मासेया साफासिन, बिमायानो साफासिन आरोना। बे थाबायनाया ओरै फै फैलाय सेलफि लायाव सेलफि नुदो नाय नुदो हा बेयाव नाय मबाइलाव जाखांनायनि खारनो रेडि जादों हो मोनजाबावगोन साननानै नाहरबावदों दरखंखै मोनजाबावगोन साननानै नाहरबावदों मासे मालाय जागासिनो नागिर जागासिनो नै इहा ओंखामखौ गरसे गरनै मोनजानायखाय बिमायानो साफासिन आरोना बेयाव थानाया सोरनोबा नांगौबा हमना लांफै लोगोफोर ओरै खारबो नायफैलाय नायफैया मानो हा नायदो जाखांनायखाय खारनो लामा रेडि जाहांदों हो नै इयाव मबाइलाव नायलाय
नोंनि महरा माबायदि नायलाय अ नाय इयाव नाय अ नुदों नुदों नायलाय नों माबायदि समायना खथ्थ' समायना नै हो गैथ'ला जाखांखाबाय दा नोंसोरलाय जा मोजांखा सैमा बिमाया नैयो नुगोना नुवाखै सैमा बिमाखौ नुगोना नुवाखै नै बेनो सैमा बिमाया नुदा बेनो आरोना सैमा बिमाया दाख्लै सोरजोंबा गावख्लाबजादोंमोन ओमफ्रायो हालदै फोनना होनानै हामफिनबाय आरोना खावलायाव गावख्लाबदोंमोन आरो माबा गारायबो जादोंमोन ओमफ्राय हालदै फोनना होदों आङो ओमफ्राय हालदै फोनना होनानै दा साफा जाबाय आरोना मोनजानायखाय सानेरलायबायलै माथामबो फैगोन ना फैया नोंसोर माथामबो फैया मासे फैयाखै नै जा साफाखा गोदोनायाव गुफुर गोनांलाय मोदोम खुरसोदोंलै आंनाव गुफुंगोन नै मासेया नाय इयाव नुदों आरे नैयाव नाय मबाइलाव मासेया दरजायावसो हाबहैगासिनो दरजा खेंहैदोंमोन मासेया बोरो दरजा खनायाव इयाव एसे हारा मुरा बेफोरबायदि थाबोनो नागिरोना मबाइलखौ र नायनोबा माबा सनथला नायनोनो मबाइलाव सनथला नायनोसो बिबावो जाद खालामबाय थानायाथ'सो होनबावबाय सनथला माने कार्टुन भिडिअ आरोना बर'नि बेखौ नायनो मोजांथारमोन आरो आइया ओमफ्राय बेखौ नायनो बिबावो सनथला बियो सोर सासेनि चेनेलमोनथाय मोनसे लाब्रा कार्टुन दङ ओमफ्रायो मोनसे आरो बड'टुन दं आरो अबे मोनसेयाव दंमोनथाय बारा मिथिया दा आब'मोनाबो कार्टुनखौनो नायगासिनो आरोना दुमफाव मोननिखौ नायदों खोमा दा नायनो इन्टारेस्ट मोनो बिसोरो ओमफ्राय आंबो नायो आरो सम ओमफ्राय बारा टाइम मोना आंहा दुमफावमोननि सनथलामोननि ओमफ्राय खावब्लामोननि सम नायो ओमफ्राय बाराद्राय टाइम मोना आरो आं नायनो माने अनेक खामानियाव एसे बिजि थायो नालाय फिसा फेनला जानला मेनला बेफोर खामानियाव बिजि थायो आरोना सैमाखौ देखायदोंमोन आं माने दसेया ओमफ्राय दा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय गाज्रि दा मोनसे माने बेखौनो आङो माने इउटुबाव आपलड होनाय जासिगोन आरोना